कमिउनिकेशन लामा सामा इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय जेब्ला बन्सित जागोन अब्ला जोंनि गेजेराव असान्थिया आरम्भ जानो बारा सम गैया बेनिखायनो जोङो बुंनो नागिरदों जे जों दा बे मुहूर्तआव जोङो कुनु मोनसे पलिटिकेल पार्टी बिसेसकरि जोंहा बुंनांगौ दङ जे बिटिआर सुक्तिखौ खालामना लाबोनाय प्रमद बर' आरो बिथांनि दैदेननाय जितु इउपिपिएल राजखान्थि दोलो बे इउपिपिएल राजखान्थि दोलोआ बुंनो थाङोब्ला जोंनि थाखाय खहा लाबोगासिनो दङ बिथांमोना बिटिआर सुक्ति आरो बेनिफ्राय बिटिसि सुक्ति आरो बे सिक्स शेड्युलखौ फोजोबस्रांनो थाखाय बिथांमोना आसाम गभर्नमेन्ट हिमन्त बिश्व शर्माजों लोगो लाफादों बेखौ जोङो फोरमान मोनगासिनो दङ आरो बावैसो जितु स्टेटमेन्ट होबाय दिलीप शइकियाया जोंनि उदालगुरि दरंनि एमपिआ बिथाङा बुंदों माने बिटिआरआव बा बिटिसिआवहाय बहाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक थानो मोना आरो बेनिफ्राय सिक्स शेड्युल थानो मोना मोननैबो थानो मोना जेखिजाया मोनसे बोखारनांगौ होननानै बिथाङा जा बुंदों बे बुंनाय स्टेटमेन्टआ कुनु गोदान बाथ्रा नङा बेखौ इउपिपिएलआ बेनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय जितु राजखान्थि दोलो बा सरकारा बै समावनो बिजेपिजों लोगो लाफानानै बिथांमोनखौ देरहाहोदों बै समाव एमपि बिथांखौ दिलीप शइकियाखौ आरो बिथांमोना देरहाहोनाय बै एमपि शइकिया बिथाङानो दिनै जोंनि सिक्स शेड्युलखौ बोखारनो नागिरदों दिनै जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ सिलिंखार खालामनो नागिरदों गतिके जोङो बुंनो हायो जे प्रमद बर' इउपिपिएल आरो बिजेपि कुनु डिफारेन्स गैया कुनु फाराग गैया बिथांमोना बे गंसे नावनिनो बिथांमोना माने जात्रि गतिके बे समाव बिथांमोना इउपिपिएल जानानै जुदिव बिथांमोना बिजेपि सरकारनि हेंथा बाथ्रा बुंदोंब्लाबो जों बेखौ फोथाया बिथांमोना सिंजोंब्लाबो दङ हेफाजाब दङ बिथांमोनजों लोगोसे दंफायो मानोना एनडिएखौ बिथांमोना दासिमबो नागारनो हायाखै बिजेपिजों जे बिथांमोना मित्रता गैया एलायन्स गैया बेखौ बिथांमोना अफिसियेलि दाबो फोसावनो हायाखै गतिके बेनो फोरमान जायो जे बिजेपिजों इउपिपिएलजों बिसोरो लोगोसेयैनो बिथांमोना सोलिगासिनो दङ बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजाखौ जोंनि भलन्टियार पस्टआनो जाथों जोंनि एबसुनि वर्कारानो जाथों गोदोनि वर्कारानो जाथों दानि वर्कारानो जाथों बिथांमोना दिनै बे इलेक्सननि केम्पेइननि समाव कुनु इउपिपिएलखौ बा बिजेपिखौ कुनु धरनै मदद खालामनो मोना मदद खालामनो नाङा बिसोर जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो थाखायसो बिथांमोना इलेक्सन गेलेदों बिथांमोना सरकार दानो नागिरदों बेनिखायनो जोंनि थाखाय जोबोद गोरोन्थि जागोन जुदि बिजेपि आरो बेनिफ्राय इउपिपिएल लोगोसेयै बिसोर जुदि सरकार दायोब्ला आरो बिसोरनि आखायाव सासन क्षमता फैयोब्ला जोंनि हारिनि थाखाय जोबोद खहा जागोन गतिके बैफोरखौ मिथिखानानै जोङो रायजो राजाखौ सांग्रां खालामनो सानो जे जोंहा सिक्स शेड्युलखौ जोङो रैखा खालामनांगौ ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जोङो रैखा खालामनांगौ आरो सिक्स शेड्युलनि गेजेरजों जोंहा जिखिनि एरिया मोनखाबाय जिखिनि समस्ति मोनखाबाय जिखिनि पावार फांसन जिखिनि जोंहा क्षमता जिखिनि जोंहा डिपार्टमेन्ट मोनखाबाय बेखौ जोङो रैखा खालामनांगौ लाखिनांगौ आरो बेजोंसो बर' हारिया रैखा जागोन बेजोंसो जोंहा सान्ति जागोन जौगानाय जागोन बेनिखायनो जों बेखौ जोङो लाखिनो थाखाय बेखौ जोङो जोंनि गेजेराव अरायथा खालामनानै बेखौ लाखिनो थाखाय जों खावलायबाय जोङो उदालगुरि जिल्ला एक्स भलन्टियार पस्टनि जानानै